जे रोखोमनि सापर्ट खालामनो थांबावदोंमोन बे हाबाफारियाव माखासे हेंथा हेंथि सोलिनाय जाहोनाव जों गोबांथार खोथाजों जुजिनांनाय जाहोनाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिबानखौ जोङो खौसे गांसे लाइजामनि गेजेरजों जोङो रिजाइन होनाय जादों। जे खामानिखौ मावनो थांदोंमोन बे खामानिखौ मावनो मोनाखिसै जोङो बा मावनो हायाखै बा जोंखौ मावनो होआखै बे जाहोनाव जों बेखौ गारदों आफादखौ जों नागारदों। जोबोद दुखुनांथाव एबा बिखा खामथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन। मानो होननानै बुङोब्ला जोंहा BBWA आफादनि जिथुनाखि आफादगिरि आरो जेनेरेल सेक्रेटारि अर्थात बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि आरो आफादगिरि बिथांमोना BBWA आफादनिफ्राय रेजिगनेसन लेटार गथायनानै बिबान नागारबाय। दा बे जोबोद दुखुनांथाव आरोना, बाथ्राखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों। नोंथांमोनाबो दुखु मोनगोन भिडिअखौ जोबजासिम फुल नाय आरो बिनि उनाव नोंथांमोना गोरबोजों सोर मा बुजिनो हादों आरो मा साननानै लाखो आरो नोंथांमोना बै सारमोननिफ्राय बै समनिफ्राय सारमोना जि समनिफ्राय बिबान लानाय खामानि मावदोंमोन बे समनिफ्राय सारमोननिफ्राय नोंथांमोना अननाय मोनदोंना मोनाखैमोन बै बाहेरायाव थाग्रा बर' सुबुंफ्रा नोंथांमोनाबो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव। दुर्भाग्यनि खोथा, दुखु मोनो गोसोखांबा। माने बै समनिफ्राय बिथांमोना हारिनि थाखाय बा बर' समाजनि थाखाय गुबुन जायगायाव गुबुन दाबसे जायगायाव थानाय बर'फोरा आलानि थालानि जानाय बा गोदाव सोराव जानाय, सोरनिबा जिउआव बेमार आजाराव गोलैनाय, सोरनिबा जिउआ नारसिन जानाय नाख्रेब जानाय, सोरनिबा खाफालाव बेफोरबायदि गोदाव सोराव जानाय बर' सुबुंफोरखौ बिथांमोनहा रैखाथि होबाय थानाय बा बासायबोबाय थानाय माखासे दुखु जारला खैफोदनिफ्राय निदान समाव बिथांमोना मदद होबोनाय सुबुंफ्रा दिनैनि दिनाव जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ, फेसबुक पेजाव नुयो आरो लोगोसे इउटुब चेनेलाव नुयो, अमृत बसुमतारी बिथां। बेजों लोगोसे जोंहा आफादगिरि सार दङ प्रेमजित औवारि सार। बिथांमोनहा सानैबो दिनैनिफ्राय बा मैयानिफ्राय बिथांमोनहा माने बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय बिथांमोना बिदाय लाबाय। आफादाव गथायनायनि गेजेरजों बिथांमोना गावसिनि बिबानखौ बोखारनानै लाबाय बा मावनांगौ जिथुनाखि दायथ' दंमोन बे दायथ'फोरखौ बिथांमोनहा दिनैनिफ्राय मावलिया होननानै रिजाइन लानाय जाबाय। दा बेयाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै बिथांमोनहाथ' बिबाननिफ्राय ओंखारबाय बा बिबाननिफ्राय आउट जानानै थाबाय बा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्रायनो बिथांमोना खोनानो मोननाय बायदिब्ला बा नैबे जोंहा अमृत सारमोना फोरमायनाय बायदिबा जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे आफादगिरि सारा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादाव थालिया बा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै खामानिखौ मावला होननानै बुंदों। दा बे जोंनि थाखाय बा जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय बेंगलर ओनसोलाव तामिलनाडुआव थानाय बा केरालायाव थानाय बर' रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानैसो आं सानो। दिनै बिथांमोना जि समनिफ्राय गावसिनि मावनांगौ खामानिखौ बिबान लानानै बा दायथ' लानानै खामानि मावबोदोंमोन बेफोर जोबोद बाख्नायथाव आरो गोग्गाथावमोन। दिनैनि दिनाव नाथाय बिथांमोनहा रेजिगनेसन लेटार गथायनानै बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो सोर जायाखै बिनि दाबो डिक्लेयार होथ'नाय जायाखै। बिनि उनाव बिथांमोननि दायथ'खौ बा बिबानखौ सोर लानानै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनखौ दैदेनलांगोन बा सालायलांगोन बेखौ जोंहा साननांगौ दङ। नाथाय उनाव फैबाय थानाय जिथुनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबा माबायदि सालायगोन माबायदि सालाया जों बेखौ साननांगौ दङ, नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। आं आसा खालामो दाबो बिथांमोना गावसिनि मावनांगौ खामानिखौ मावनो हायैनि जाहोनाव रेजिगनेसन लेटार गथायनानै बिबाननिफ्राय ओंखारबाय जेब्ला इयुनाव आरो जोंहा जानो गोनां आफादगिरि सेक्रेटारि बिथांमोनहा जाहाथे फैनानै बा बिबान लानानै मोजाङै मोजां बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय गावनिनो आंगोनि थै मोनसेनिनो बिदा फंबाय होननानै सानना लानानै मदद होबोगोन आरो रैखाथि होबोगोन, दुखुनि समाव सहाय होबोगोन आं बेखौ आसा खालामो। आरो लोगोसे जोंहा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो दानिफ्राय आरो दिनैनिफ्राय नोंथांमोनाबो गावनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय नाजा बा सोलों। जेरावखि थाया मानो नोंथांमोना एसे गावखौनो सांग्राङै था, मानोना गुबुन दाबसे जायगायाव थांनानै जोंखौ बासायग्रा दङ रैखाथि होग्रा दङ होननानै नोंथांमोना साननानै लानाङा। बिथांमोनखौबो टाइम टु टाइमसो मोनगोन, माब्लाबानि समाव मोननाय नङा, माब्लाबानि समाव मोनगोन। मानो होनबा टाइम थायो, बयहाबो मोनसे लिमिट थायो। नोंथांमोनाबा बेसेबां किल'मिटार गोजानाव दं, बेसेबां डिस्टेन्सनि गोजानाव दङ नैखौ जोंहा साननांगौ दङ। दा आं माथो बुंबावनो रायजो राजा नोंथांमोन, गोबां दुखु मोनबाय गोरबोआव दिनै अमृत सारमोनहा जे बिबाननिफ्राय ओंखारबाय बा रेजिगनेसन लेटार गथायबाय। बिथांमोनखौ जोङो मोनसे समनिफ्रायनो गोबां मोजां हाबा मावबोबाय थानाय बा बर' हारिनि थाखाय लाइमोन सेंग्रा सिख्ला इयं जेनेरेसनफोरनि थाखाय फिउचारनि थाखाय मोजां जाथों होननानै बिथांमोना गुबुनाव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दंमोन। आरो सेंग्रा सिख्लाल' नङा, बर' सुबुंफोरनि थाखायनो बिथांमोना गोबांथार रैखाथि होबोदोंमोन, मोजां खामानि मावबोदोंमोन। दा बिनि थाखाय माने गोरबोआव आघात थानाय बायदि मोनबाय आरोना जोंबो। मानो होनना बुङोब्ला बे बाथ्राखौ खोनानानै जोबोद दुखु नांदों। मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव मोजां बिबानगिरिफ्रा बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बयबाबो दुखु मोनो। दिनै बिथांमोननि मोजां खामानि मावनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनबाय थादोंमोन, मिथि मोनबाय थादोंमोन। नाथाय दाबा बबे
मोनसे इउटुब चेनेलनि गेजेरजों बा बबे मोनसे फेसबुकनि गेजेरजों जों नुनो मोनगोन जोङो बेखौ माने साननानै आगोर मोनलिया दा आसा खालामो थेवब्लाबो बिथांमोना जाहाथे जाफुंसार होगोन होननानै बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरखौ गाव गावनिनो आंगोनि सानना लानानै मदद होबोबाय थागोन आरो होलांबाय थागोन इयुनसिम आरो बेफोरबायदिनो गाव गावनि बिबानखौ मोजाङै मोजां सालायलांगोन होननानै आङो मिजिंथिहरनाय थाबाय। दिनै दुखुनांथाव मोनसे जोङो नोंथां रायजो राजाफोरनिसिम जोङो फार्स्ट टाइम माने बे भिडिअखौ लाबोदों जों सानैजों माब्लाबाबो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि पार्सनेलि जों भिडिअ लाबोफेराखैमोन बे जोंनि सेथि आरो जोबथा भिडिअ आरोखि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय बा जों सानैनिफ्राय दा बैथि समाव जोङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि प्रेमजित औवारी बिथाङा प्रेसिडेन्ट आरो आङो जेनेरेल सेक्रेटारि दा बेखौ नोंथांमोनहा क्लियारलि मिथिगौ नङा होमबा नाथाय गोबांथार जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि गेजेरावहाय माखासे जाथायफोर जानानै थांदों सिङावहाय माने मोनफ्रोमबो आफादाव बेफोरबायदि जाथाया जायो नोंथांमोनहा मिथिगौ नाथाय जोंना आउट अफ कन्ट्रल जाथाय जानानै फैनायनि जाहोनाव जोङो प्रेमजित सार आरो जोङो बे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय दिनै जोंनि जे मावनांगौ हाबा जों बिबान लादोंमोन जों बेखौ दिनै रिजाइन होनाय जाबाय रायजोफोर जोंनि रिजाइन होनाय थारिखआ जोङो 27 जोङो फेब्रुवारियावनो रिजाइन लेटार जोङो आफादाव गथायदोंमोन बेनिफ्राय जोङो हार्ड कपि लेटारखौ जोङो नैबे मार्च दाननि 2 अक्ट'खालि जोङो सानैजों बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगलरावहाय जोङो मोनसे जथुम्मानि गेजेरजों जों सानैजों गथायदों दा बिनि स्क्रिनशट बा बिनि फट'सफोरखौ नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिनाय जागोन दा जोङो मानि थाखाय गारदों जोङो माखासे दुखु दाहा जोङो पाब्लिकफोरखौ जों जे रोखोमनि सापर्ट खालामनो थांदोंमोन बा जों जे रोखोमनि सापर्ट खालामबोदों जों जेसेबांखिनि सापर्ट खालामबोदों नोंथांमोनहा मिथिखागौ नाथाय जों जे रोखोमनि सापर्ट खालामनो थांबावदोंमोन बे हाबाफारियाव माखासे हेंथा हेंथि सोलिनाय जाहोनाव जों गोबांथार खोथाजों जुजिनांनाय जाहोनाव जोङो दुखु मोननानै गोथौयै साननानै जोङो दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिबानखौ जोङो खौसे गांसे लाइजामनि गेजेरजों जोङो रिजाइन होनाय जादों रायजोफोर जोङो मोनसे समावनो जोङो सानैबो बे बिबाननिफ्राय जोङो जानगाराव थानाय जाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन रायजो राजाफोरनिसिम दा नोंथांमोनहा जोंनि सायाव जुदि जोंनि मावबोनायनि सायाव जुदि माबा मोनसे गोरोन्थि भुल बुजाबुजि नुदोंबा जोंखौ निमाहा होबानो जाबाय जोङो सोरखौबा मोजां बुंबोबाय सोरखौबा गाज्रि बुंबोबाय बिबानाव थानाय हिसाबै जोंहा माने बर' माहारिखौ जोङो जौगाथि खालामनांगौ बा गुबुन रायजोआवबो जोङो सांग्रांथि लाखिनांगौ होननानै जोङो गोबांथार बर' रायजो राजानि सायावहाय सोरनिबा सायावहाय साजाबो होबोनाय जाबाय सोरखौबा गोबां गोदै गोबाब खोथा बुंबोनाय जाबाय नङा होमबा रायजोफोर दा बेनि थाखाय जोङो सानैजों पार्सनेलि गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय दा आङो सर्टलि खोन्थानोसै जोंनि आफादावहाय माखासे खोथा सोलिबाय थानाय जाहोनाव जों जे रोखोमनि पाब्लिकखौ हेफाजाब खालामनो लुगैदोंमोन बे रोखोमनि जों हेफाजाब होनो मोनै जाहोनाव डाइरेक्टलि जोङो आफादखौ बा आफादनि बिबानखौ जों रिजाइन होनाय जाबाय आरो जोङो आफादावबो जोङो दा बर्थमान गैथ'लिया जोङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादजों जों नांथाबनानै थानाय नंला दा नाथाय जोङो बिबानखौ गारदोंबाबो बा आफादखौ जोङो आफादनि गोजानाव थादोंब्लाबो जोङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादजों नांथाबना थानो हायाखैब्लाबो जोङो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो माबा मोनसे जोङो फिउचारावहाय जों लाबोगासिनो दं दा बेखौ नोंथांमोनहा नेक्स्ट भिडिअआव मोनगोन दा नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय नाथाय जोङो निमाहा बिनाय थायो जोङो जोंनि हाबाफारिखौ मावफुंनो हायाखिसै दा नोंथांमोनहाबो निमाहा होगोनखौ जोङो मिजिंथिबाय दा जोङो जाथायखौथ' ससियेल मिडियानि थ्रुयै इसेबां माने जोङो सियरलि खोन्थानो हाया नाथाय नोंथांमोनहा जों जे खामानिखौ मावनो थांदोंमोन बे खामानिखौ मावनो मोनाखिसै जोङो बा मावनो हायाखै बा जोंखौ मावनो होआखै बे जाहोनाव जों बेखौ गारदों आफादखौ जों नागारदों बेखौ आं सियरलि नोंथांमोननो क्लियारिफिकेसन हरनाय जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोनहा इयुन समावहाय दिनैनिफ्राय नोंथांमोनहा जे समनिफ्राय बे भिडिअखौ नायदों बेनिफ्राय नोंथांमोनहा बाहेरा रायजोआव थानाय गासै बर' रायजो राजाफोरा माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंब्ला सिगांग्रो नोंथांमोनहा जोंनिसिम कन्टेक्ट खालामनो नांलिया दा जोंना थाबैनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि गोख्रों मावथियारि गेदेमा बिथांमोननि स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बारफोर फैसिगोन दा नोंथांमोनहा बे कन्टेक्ट नाम्बारावहाय जगाजग लानानै मदद लानो हासिगोन आरोखि आं बेखौ नोंथांमोननो क्लियार हरबाय आरो बेजोंनो लोगोसे आङो जोंनि बिबिडब्लिउ आफादनि सिगां समनि बा सोलिफु समनि आफादगिरि बिथांनिसिम
खावलायबाय नोंथांमोननिसिम बेबो बिथाङाबो माने माखासे क्लियारिफिकेसन हरगोन जों मानि थाखाय आफादनिफ्राय नागारदों मानि थाखाय नागाराखै दा बिथाङा नोंथांमोननिसिम फंनैसो बिबुंथि हरनो सानदों सार खुलुमबाय रायजोफोर जोङो दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि जानानै गोबां जोंनि बर' रायजोनि सुबुंफोर जोंनि बायह्रा जायगायाव थाफैनानै जेरोखोम तामिलनाडु केरेला आरो आन्ध्रा कर्नाटकआव थाफैनानै गोबां सुबुंफ्रा आनिथानि जाना फैदोंमोन दा बेखौ जों हानायखिनिखौ जों मदद खालामबाय थादों दिनैसिम जोङो 100आव 90%खौबो जों मदद खालामहरदों नोंथांमोन दा जोंबो मोजां मोनो जों बर' माहारिखौ जोङो जौगानो बा एबा जोंनो मदद होनो थाखाय जोङो नैबे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनखौ जोङो 2019 निफ्राय दानानै दोनदोंमोन दा मावबोनानै जोंबो गोबां सम जोङो आं 5 बोसोरनिफ्राय आरो नैबे फंबाया 4 बोसोरनि बारा जाबाय बिथाङाबो ओमफ्राय दा जोङो मदद होलांबाय थादोंमोन दिनैसिम जोङो रायजो जोंनि बर' माहारिया जाहाथे जोंनि बे बाहेरायाव फैनानै केरेला तामिलनाडु कर्नाटका आन्ध्राफ्राव फैनानै जाहाथे बेफोरबायदि खैफोदाव दा गोग्लैफैनो नाङा बा एबा गोग्लैफैयोबा जों मदद होनो नांगौ होननानै जोङो बे आफादखौ दानानै दोनदों नङा होमबा दिनैसिम जों गोबां मदद होबोबाय दिनैसिम सानथ्र'हायै जोङो जोंनि बर' माहारिनि दुखु दाहाखौ जोङो हेफाजाब होबोबाय जों गासैखौबो हेफाजाब होनो हायाखै जानांगौ बेनि थाखाय नोंथांमोननिसिम जों रोजा रोजा क्षमा बिनाय थाबाय दा जोंनि बिबानखौ जोङो जोंना अमृत फंबायानो बुंलांजोबबाय दा जों मानि थाखाय नागारनाय जादों दा दिनै जोङो माखासे जोंनि पार्सनेल प्रब्लेम आरो जोंनि आफादनि माखासे जोंनि हेफाजाब मोनैयाव जों मावनो होनब्लाबो मावनो हाफुंजोबैयाव जोङो दुखु मोननानै जोंनि बे आफादखौ नागारनानै दोननाय जाबाय दिनैसिम दा जोङो इयुनाव माबा मोनसेबाबो जों रायजोफोरनि हेफाजाबखौ एबा जोंनि बर' सुबुंफोरनि हेफाजाबखौ जों मावलांबाय थानो नाजागोन दा आं बारा गोबावखौ बुंला जोंना भिडिअ'आबो गोबां गोलाव जालांबाय दा नोंथांमोननिसिम बेखौनो जों क्षमा बिनाय जायो जों दिनै जोङो जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो जोंनि बिबानखौ आरो आफादनिफ्राय जों जानगार थानाय जासिगोन नोंथांमोना इयुनाव जोंखौ कन्टाक्ट खालामनांला बै माखासे फैबाय थानाय बिथांमोननिसिम नोंथांमोना सहायखौ मोनसिगोन